नोंनो बुनो थिनदों। जानला मोनला खोथा बाहायनाङा मिथिबाय। एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो। ए फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थि था आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन। दिनै मा गोसोखांदों? समाजा बिदिखौ थिना मिथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौ। बेखौनोथ' बुंदों आङो। हेल'। हेल'। औ। मा रायलायनो मा नागिरदों? गरम ओमफ्राय मा जादों? नोङो सिदा फन हरनानै रायलायहरनो हाया नामा? नाम्बार दे आं दंबा। सिदा फन हरबाय दे ओमफ्राय मा? नोंथ' फन हरग्राखै मालाया फन फैनायखायसो। मालाया फन हरदों आंहा दस नामा बेयाव? नोंनो बुनो थिनदों। जानला मोनला खोथा बाहायनाङा मिथिबाय। मालाया नोंसिनाव फन हरदोंबा आंखौ बुंहर नाङा डाइरेक्ट। मानो बेनो बुंहरदोंबा रेकर्डखौ खोनासंनो। मा रेकर्ड? बेनो बुंबायबा जारिमिना आंखौ बेबायदि रायलायनो हरनो थिनदों। औ होदो आं रायलायनो होबाय दे नोंसोर मोजां रायलायदो मा देखायनाय जादों बेलाय? मानो नोंहा खुगा गैया? दे आं खुगा दं आं बुंबाय दे। दासो मानसिफोरजों अनसायजानाय मोननायखाय बिराद आंखौ मेगन साहरदोंलाय नामा नोङो? माबायदि मानसिजों अनसायजाखो सोर? सोर अनसायखो? एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो। ए फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थि था आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन। दिनै मा गोसोखांदों? समाजा बिदिखौ थिना मिथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौ। बेखौनोथ' बुंदों आङो नोंखौ सिगाङावनो नों बायदियासो जेबो बुजिनो रोङाखै नों बायदियासो साननो रोङाखैमोन जों सानहरजोबखायो नों बायदियासो साननो रोङामोन। दिनै दानो बुं दे। समाजखौ साननानैनोथ' आं बुंदों आंखौ खेबसे समाजजों रायलाय होननानै। नोंनि खोथाखौ दिहुननो हायो जों हायो। दिहुनदो आं बेखौनो माथो गाबोन लुबैखादोंमोन। समफोरनि गेजेराव बै जानांगौ। जागोन माथो जागोन बेखौ बुंब्रा मोजांसो बादा गैया रायलायदों। जेबो बादा गैया समाज लानानै फै होननानै आं बुंखानाय। आं मोजांसो बुंदों मोजांसो बुंहरदों नोंखौ मिथिबाय। बादा मास मोनथाम मोनब्रै थानानै लोंनायखाय दिनैसो बिहुस जाखादों नामा? माला मास मोनथाम मोनब्रै थाखो? खय मास जाखो दा फैनाया मानसिया? मास मोनसे दोनदों आं बेखौ बिमाया बुंनाय मथे मिथिबाय। जों बुजाय आजाय थिनहरगोन जों न'आव लांगोन न'आव थिनहरगोन होननानै बुजाय आजाय जोंखौ बुंदों जोंनि न'खरा बुंहरदों दिनैसिम गैया। सोरनि सिगाङाव बुङा सोरनि सिगाङाव बुङा? माबे? जानला मोनला खोथा बुंलाबायदों। मा? फैनानैबाबो नोंसोरो नोंसिना बिमा बिफा दंना गैया? फैनानैबाबो आंजोंबाबो रायलायफैनो हायोमोन। दिनैसिम मानो नोमा नोमफायाबो फनबो हरा रायलायहराबो। मा रायलायनो नोंनि फिसाजोआनो गासिबो जा सावनांगौ सावजोबखाबाय ससियेल मिडियाआवनो। खिन्थु जों बेबायदि खालामनो गोसो गैया मिथिबाय। जों बेबायदि महर फाननो गोसो गैया। जों बेबायदि मानसिबो नङा लाजिनाय दं जोंनाव। महर फानग्रा नङाबा आंखौ मानो ससियेल मिडियाआव हगारनो नागिरामोनलाय? नोमाखौ मानो हगारखोनलाय? माखौ? बे हिनजावा खारनायाव नोमाखौ मानो ससियेल मिडियाआव हगारफाखो नों? लाजिया नोङो नोमाखौ मानो हगारफाखोनलाय? हगारबाय औ ओमफ्राय माथो जाखो ओमफ्राय नों मानो रोंखादा? नोंनि हिनजावा खारबाय लासिं औ मान सनमान जाग्रा नङाबा मानो बिमाखौ हगारफानांगौ? बिमानि मान सनमान थाङाखै जे बिमाया मान सनमान थाङाखै? मायाव मान सनमान थांखो? बे ससियेल मिडियाआव हगारजानाया? ए बिदिखौ सानदोंबा बिदि मान सनमाननि एसे मोजां सानबायबा दा मा मोखाङै नुजा